प्राइम टाइम 24 हेडलाइन्स द न्यूज चैनल नि गेजेरजों 2022 गोदान बोसोरनि थाखाय बर' रायजो विशेषকৈ जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला शिक्षित हान्जा बिथांमोननि खाथियाव 2022 जानोखि गोदान बोसोर बेनि थाखाय बयनिबोसिम मोनसे गाहाम हामलायथिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे आं खावलायनो लुबैयो बे 2022 गोदान बोसोरा जोंनि जाखांफुनाय जानोखि शिक्षित हान्जा बेनि थाखाय मोनसे जों बयबो चेलेन्ज रोखोमै लानानै बर'नि जानोखि जेंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ मावफुंनो नागिरनाय जाफैनाय हाबाफारि बेफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो। लोगोसे NEP 2020 नेशनल एजुकेशन पलिसिखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों जयै लोगो नांनानै जोंनि जानोखि एडमिनिस्ट्रेटिव जाने जुरिसडिक्सन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेवहाय जोङो जाबायदि थाबैनो बेजों मोगा मोगि जानो हायो। बेयो जोंनि बर' बिजोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बेजों बोरैहाय थाबैनो मोगा मोगि जानो हायो, जोंनि गार्जेन समाजा बोरैहाय मोगा मोगि जानो हायो आरो जों बोरैहाय उथ्रिलांनो हायो बेनि थाखाय जोङो मोनसे चेलेन्ज रोखोमै लानानै आवगायदिनि खामानि मावदिनि आं बे गोदान बोसोराव खावलायनाय थाबाय। लोगोसे जोंनि जानोखि फरायसा फरायसुलि बिथांमोना नैबे गोदान बोसोर फालिनायाव गोदान बोसोरखौ बरायनायाव जाहाथे जोङो पिकनिक जानायनि नामाव बा माबाफोर गावबा गाव हाबाफारिफोराव जाहाथे मोजां रोखोमै आब्रुथिखौ लाखिनानै दा नैबे जानोखि अमिक्रन बा कर'ना नि जोंनि COVID-19 नि जानोखि पेन्डेमिक सिचुएशना आरोबाव फैफिनगोन होनना बुंदों। गोदानै ओनसोलाव नर्थ इस्टआव जाबाय होननानै बुंदों। बेखौ नायनानै जोङो जाहाथे बेफोरनिफ्राय जायैनि आगोलावनो गोजानाव थानो हायो बेनि थाखायबो खावलायबाय। लोगोसे जोंनि जानोखि फैबाय थानाय मागोखौ जों बोरैहाय मोजाङै मोजां फालिनो हायो, बोरै मागो फोरबोखौ जोङो फालिनो हायो, बेफोरनि जानोखि हाबाफारिफोर लानायफोरावबो जों जाहाथे सतर्क जायो। मागो जोंनि जानोखि अबस्से बर'नि मागो दमासिखौ जोङो बोरैहाय गाजा गोमजायै फालिनो हायो, गाजा गोमजायै जानो हायो, बिनि थाखायबो बयबो मोजां फालिनो हायो, बोरै मागो फोरबोखौ जोङो फालिनो हायो, बेफोरनि जानोखि हाबाफारिफोर लानायफोरावबो जों जाहाथे सतर्क जायो। मागो जोंनि जानोखि अबस्से बर'नि मागो दमासिखौ जोङो बोरैहाय गाजा गोमजायै फालिनो हायो, गाजा गोमजायै जानो हायो, बिनि थाखायबो बयबो जोंनि जानोखि हारिमुआ आरोबाव मोनसे मोजां रोखोमै गोजों रोखोमै बेरखाङो। जोंनि बर' हारिखौ मोनसे सोदोमस्रि मोनसे भाइब्रेन्ट जाथि बा ससाइटि दानो थांनायाव जोंनि जानोखि गोरों गोरानि जानोखि बिबान बेखौ गोदान बोसोराव बयबो जाहाथे मोनसे चेलेन्ज रोखोमै लायो। बिनि थाखायबो आं गुरैयै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारीनि दैदेननायाव जाखोनो आवगायबाय थादों। मोनसे मडेल, मोनसे भाइब्रेन्ट, मोनसे ट्रेन्सपारेन्सि मोनसे सरकार बोरैहाय होनो हायो बेनि थाखाय जोङो नाजाबाय थादों। आसा खालामो नोंथांमोननि बयनिबोसिम जुदि बयबो बेखौ मदद होयो होमब्ला जों बेफोरखौ मावफुंनो हागोन। गोदान बोसोराव बयनिबोसिम आरो खेबसेबाव गाहाम हामलायथिनायाव जासिनानै आं आंनि गोदान बोसोरनि जानोखि मेसेज बेखिनिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।